गुड मर्निं लोगोफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माइ गायदोंमोन नालाय जोंहा दाख्लैसो हादों आरोना लोगोफोर। जाय जे आंनि ब्लगाव गोदानब्ला अन्नानै सिगाङावनो साबस्क्राइब खालायगोर, ओमफ्राय लोगोफोरनो अन्नानै लोगोफ्रा शेयार खालायनानै होबानो जाबायना लोगोफोर। थुदो बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। मा आदार हैनोसै लोगोफोर। अमा आदार हैनो नागिरदों आंना लोगोफोर। मासि गोरा जाखो आयौ। दैसालाय अमा आदार हैसै। अमायाबो मानै दं लोगोफोर, हिन्जावफोरनि मासे दं मागोआव जानायनि। र' फाग्लि आयौ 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 हास्लाबखाला। नो नैबे हिन्जावफोरनि मागोनि अमा बियो लोगोफोर। बांद्राय माबायदि अमा बेलाय गावनिखौ गारनानै माबायदि बेलाय अमायालाय। हानिखौनो जानो मुसुयगौ अमा। नैबेयो न'नि लोगोफोर अमाया, नै बिनि नामा सुनु बुन्दिसो। ओमफ्राय नैबे हिन्जावफोरनि आरोना जानुवारियाव जागोन, सरि जानुवारियावथ' नङा मागोआव जागोन बेखौ 20 दिन लानाय आरोना। बेयो दान जाजाथ'वाना नारेंआ, दासो एसे जाहांदों। माइ हानाय बोथोरावसो जाजायो बियो। फार्स्ट एबारसो थाइजेनदों, बारा थायाखै आरो 20थासो दङ ना। मैथ्रु बिफां नोगोद थाइदोंमोन मैथ्रुआ, रानजोब्बाय अखाजों, दाख्लैनि अखाजोंना सेस। खामानि मावनानै जोबोर मेंनाय मोनबाय लोगोफोर, लाल साहा फुदुंनानै लोंसै। नोगोद मेंखाबाय, सान्दुंआबो जोबोर गोसा दिनै फुंनिफ्रायनो लोगोफोर। साहा फुदुंना लोंनोसै आरोना, लाल साहा फुदुंसै। बिदिब्ला लोगोफ्रा नायलांबाय थादो। लोंसै जाबाय। मानि एसे लोंनांगौ बुरजा लों। बुरजा लोंदो बाल। हामालै मामि, आं एसेल' लोंगोन। जाबाय। बिलाइ नोंनिया। नै लोगोफोर खारौ खान्दायखौ सायनोसै आं। नै खारौ खान्दाय बिबार बाथोन संसै आं। सायसै मोनानि साम' ओंख्रि दंखायो, नै साम' बेखौ फुदुंसै। ओंख्रि संला आं बे खारौ खान्दायखौल' बाथोन, जि गोथाव मोनखायो आं बाथोन जानो। खारदै एसे होनोसै, खारौ खान्दायखौ एवनोसै। नै थाव सेरबाय, सामब्रामा जाबाय नै। मोनबाय नै लोगोफोर, नै एसेल' जाबाय बाथोन। जोबोद गोथाव जानोसै आं दिनै ओंखाम संबाय दासो। नै लोगोफोर जोंना बिबारा जा समायना बारदों। दासो बार गाबाय आरोना, आगोलावथ' नोगोद मोजां बारखादोंमोन। बेखौ आं गायदोंना। भिडिअ बेखिनियानो ना लोगोफोर। जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालायबानो जाबायना लोगोफोर। बाय बाय।